हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आं दिनै नोंसोरनि गेजेराव आसाम टेट 2021 नि सिलेबास बायदियै बर' आयदानि बर' रावनि आथोन सोलायनाय खान्थि बेनि सोमोन्दै लाबोगोन बेयाव सिलेबासाव दङ बर' रावनि आथोन सोलायनाय खान्थि बेनि बागै दिनै भिडिअ बानायगोन जायफोरा आंनि सिगांनि भिडिअआवहाय होखानाय सतीश चन्द्र बसुमतारी दारेन्द्र बसुमतारीनि होथ'नाय जायाखै ईशान चन्द्र मुसाहारि प्रमद चन्द्र ब्रह्मनि होथ'नाय जायाखै रुपनाथ ब्रह्म पद्मश्री मदाराम ब्रह्म बिसोरनि भिडिअखौ सिगाङाव होखाबाय बिसोरनि भिडिअखौ नोंसोरो आंनि भिडिअसआव थांनानै नायहैनो हागोन आरो मावरिजाजों सोदोब बेखेवफा दाजाबनाय खान्थि बेखौबो आङो सिगांनि भिडिअआव होखाबाय बेखौबो नायहैनो हागोन आरो थि दिन्थिग्रा दाजाबदानि बाहायनाय बेखौबो आंनि भिडिअआव अलरेडि आपल'ड खालामखाबाय आरो बर' रावाव बाथ्रा फाव आरो बाथ्रा फान्दाय बाहायनाय बेखौबो आङो आंनि भिडिअआवहाय आपल'ड खालामनाय जाखाबाय बेखौ भिडिअसआव थांनानै नायहैनो हागोन दिनैनि भिडिअआ जागोन बर' रावनि आथोन सोलायनाय खान्थि फैदो दानिया भिडिअखौ नायलांनोसै जों गिबियाव आथोननि सोमोन्दै मिन्थिनानै लाग्रोनि फैदो दानिया आथोना माखौ बुङो बेयो मोनबेसे रोखोमनि आरो मा बेखौ मिन्थिग्रोना लानि भिडिअखौ नायलांदो रावखान्थियाव आथोननि सोदोबथिया जो जोलानि महर एबा सिन जाय सिनजों जो जोलाखौ बेखेवनानै दिन्थिनाय जायो बेखौनो आथोन बिजिरनाय बुङो आथोनखौ गासै मोनब्रै बाहागोआव खोख्लैनाय जायो जोला आथोन जो आथोन बेसाद आथोन आरो जुथुम आथोन आथोना माखौ बुङोनो जाय सिनजों जो जोलाखौ बेखेवनानै दिन्थिनाय जायो बेखौनो आथोन बुंनाय जायो आथोना जोंहा मोनबेसे रोखोमनि मोनब्रै गोसोआव ला जोला आथोन जो आथोन बेसाद आथोन आरो जुथुम आथोन दा बे आथोना गासै मोनब्रै बे जोला आथोना माखौ बुङो दानिया नायलांदो से नाम्बाराव दङ जाय सोदोब एबा सिनजों हौवा एबा जोला फोलेरखौ दिन्थिनाय जायो बेखौनो जोला आथोन बुङो जेरै हौवा जोला राजा बुन्दा जोहोलाव फान्था दामब्रा बायदि बायदि आरो नै नाम्बाराव दङ जाय सोदोब एबा सिनजों हिन्जाव एबा जो फोलेरखौ दिन्थिनाय जायो बेनो जो आथोन जेरै हिन्जाव जो रानि बांग्रि फान्थि गाय बायदि बायदि जाय सोदोब एबा सिनफोरजों हिन्जाव एबा जो फोलेरखौ दिन्थिनाय जायो बेनो मा होनो जो आथोन बुंनाय जायो जेरै हिन्जाव जो रानि बांग्रि फान्थि गाय बायदि बायदि थाम नाम्बाराव दङ जाय सोदोब एबा सिनजों जो जोला दिन्थियाबालानो गुबुन मुवा बेसादफोरखौ फोरमायनाय जायो बेनो बेसाद आथोन बेसाद आथोना माखौ बुङो जाय सिनफोरजों जो जोला दिन्थियाबालानो गुबुन मुवा बेसादफोरखौ फोरमायनाय जायो बेखौनो बेसाद आथोन बुंनाय जायो जेरै हाग्रा दंफां बिबार माइ संख्रि अर फिथाइ बिलाइ बायदि बायदि ब्रै नाम्बाराव दङ जाय सोदोब एबा सिनजों जो जोला दिन्थियाबालानो मोनसे हारि एबा फोलेरखौ जयै दिन्थिनाय जायो बेनो जुथुम आथोन जेरै मोसौ मैदेर मानसि मि जुनाद गथ' फिसा बायदि बायदि जाय सोदोब एबा सिनफोरजों जो जोला दिन्थियाबालानो मोनसे हारि एबा फोलेरखौ जयै दिन्थिनाय जायो बेनो मा जुथुम आथोन जेरै मोसौ मैदेर मानसि मि जुनाद गथ' फिसा बायदि बायदि बेफोरो गासिबो जोंनि जुथुम आथोन जायखिजाया बर' रावनि आथोनफोरखौ गाहायाव होनाय बायदि जों दिन्थिनो हागौ जोला आथोनखौ माबायदियै बर' रावाव आथोनफोरखौ माबायदि दिन्थिनो हायो बेखौ नायलांसै से नाम्बाराव दङ बर' रावाव गोबां जोला एबा हौवा दिन्थिग्रा मुंमा एबा सोदोब दंखायो जेरै हौवा जोला आफा आदा दाहोना जोला बिहाव सुवामि जोहोलाव हालुवा बलद गुमै बायदि बायदि बेफोर गासिबो जोंनि बर' रावनि हौवा एबा जोला दिन्थिग्रा मुंमा एबा सोदोब नै नाम्बाराव दङ आ आरो गुसुं उनाव थानाय गोबां सोदोबा बर' रावाव जोला आथोन जेरै बेंगा बुन्दा गोरा बांग्रा आदा हायथा अनजालु जासुला बायदि बायदि बेफोर गासैबो आ आरो गुसुङाव थानाय सोदोब बर' रावाव जोंहा जोला आथोन जायोनो बेखायनो बे बेंगायावहाय जोंहा उनावहाय मा दङ बेवहाय
आ सोदोबा बेवहाय बर' रावाव जोला आथोन महर लादों आरो अनजालु उ थानाय बे सोदोबा जोंहा बर' रावाव जोला आथोन महर लादों। 3 नम्बराव दङ जोंलारिफोरनि मुंदांखा हाथरखि ग्रहफोरनि बांसिनानो मान होनानै बुंब्ला जोला आथोन जायो। जेरै सान, राहु, केतु, शुक्र, शनि बायदि बायदि। जोंहा मा होनना बुङो जोंलारिफोरनि मुंदांखा हाथरखि ग्रहफोरनि मुङा बांसिनानो जोंहा मा होनो जोला आथोन दङनो। बेफोर सान, राहु, केतु, शुक्र, शनि बायदि बायदि। आरो 4 नम्बराव दङ मोदायनि गोबां मुङा बर' रावाव जेब्लाबो जोला आथोन। जेरै महादेब, मोनसिंसिं, शिब, आइलों, इन्द्र, बरुण, मैथा हाजि बेफोर गासिबो जोंहा मा होनना बुङो मोदायनि मुं। बे मोदायनि मुंफोरा जोंहा जोला आथोन जायोनो। 5 नम्बराव दङ मुंदांखा गोबां लैथो, बिलोमा, हाजोमानि मुङा जेब्लाबो जोला आथोन जायो। जेरै हिमालय, बुरलुंबुथुर, सिन्धु, बेद्य, अजन्ता बायदि बायदि। बेफोर गासिबो जोंहा मा होनना बुङो लैथो, बिलोमा, हाजोफोरनि मुं। बेफोर गासिबो जोङो बर' रावावहाय जोला आथोन बाहायनाय जायोनो बेखौ। 6 नम्बराव दङ बर' रावाव माखासे गोबां जोला आथोन दङ जायफोरनि जो आथोनजों नागिरनानै मोना। बिब्दि जोला आथोनखौ अराय जोला आथोन बुंनाय जायो। बिब्दि सोदोबफ्रा जादों बादारि, दौरि, बेगार, लावखार, बारलाम्फा, बब्रा बायदि बायदि। जोंहा मा होनो बादारिनि जो आथोन नागिरनानै मोना, दौरिनि जो आथोन नागिरनानै मोना, बेगारनि जो आथोन नागिरनानै मोना। बेबायदि सोदोबफोरखौ जोङो मा होनना बुङो अराय जोला आथोन बुंनाय जायो। गोसोआव ला। दानिया जोला आथोना जोब्बाय। दानिया जोंहा जो आथोन। 1 नम्बराव दङ जोला आथोन बादि बर' रावाव जो आथोन दिन्थिग्रा गोबां मुंमा एबा सोदोब दङ। जेरै आइजो, रानि, आइ, रुवाथि, हिन्जाव, बाजै, आब', मादै, आनै, बिखुनजो, आबै, गाय बायदि बायदि। बेफोर गासिबो जोंनि बर' रावनि जो आथोन। 2 नम्बराव दङ सोदोबनि उनाव गोलावि आरो गुसुङै थानाय गोबां सोदोब एबा मुंमायानो बर' रावाव जो आथोन जायो। जेरै बुन्दि, बान्दि, बांग्रि, जासुलि, गायथु, अनजालि, हायथु, जाम्बि बायदि बायदि। बेफोर गासिबो सोदोबनि उनावहाय गोलावि आरो गुसुङै थानाय सोदोबफोर। बेफोर गासिबो जोंनि बर' रावावहाय जो आथोन जायो। 3 नम्बराव दङ मोदाय दिन्थिनाय गोबां मुङा बर' रावाव जेब्लाबो जो आथोन जायो। जेरै माइनाव, लक्ष्मी, खैनासान्ति, सरस्वती, दुर्गा बायदि बायदि। जोंहा मा होनना बुङो मोदाय दिन्थिनाय माखासे गोबां मुङानो बर' रावाव जो आथोन जायोनो। माइनाव, लक्ष्मी, खैनासान्ति, सरस्वती, दुर्गा बेफोर गासिबो जो आथोन। 4 नम्बराव दङ मुंदांखा ग्रह, बिलोमा, हाजो, दैमाफोरनि गोबां मुङा बर' रावाव जो आथोन जायो। जेरै मुलुग, बुहुम, जोनोम हादर, अखाफोर, गंगा, काबेरी, महादेवी, तुकेश्वरी, नन्दा देवी, कासाथि बायदि बायदि। बेफोरो गासिबो जोंनि बर' रावाव जो आथोन। मुंदांखा ग्रह, बिलोमा, हाजो, दैमा बेफोरनि मुङा जोंना बर' रावाव जो आथोन जायो। आरो 5 नम्बराव दङ बर' रावाव गोबां माखासे जो आथोन दिन्थिग्रा सोदोब एबा मुंमा दङ जायनि जोला आथोनजों नागिरनानै मोना। बिब्दि सोदोबफोरखौ अराय जो आथोन बुंनाय जायो। बेफोर सोदोबफ्रा जादों सुन्दावरि, बाजारि, होदावरि, सुनसिनि, बखालि, आदुंगारि, रजे, माइनाव बायदि बायदि। बिसोरनि बे जो आथोनफोरनि जोङो जोला आथोन नागिरना मोना। बेखायनो बिसोरखौ जोङो अराय जो आथोन बुंनाय जायो। जेरै सुन्दावरि, बाजारि, होदावरि, सुनसुनि, बखालि, आदुंगारि, रजे, माइनाव बेफोरनि जोङो जोला आथोन नागिरनानै मोना। बेखायनो जोङो बेखौ अराय जो आथोन बुंनाय जायो। बर' रावाव माखासे आथोन सोलायनायनि राहा दङ। बे आथोन सोलायनायनि राहाखौ जों दायो सावरायनोसै। बर' रावाव मोनथाम राहाजों आथोन सोलायनो हायोनो। बेफोर गासै मा आथोनखौ जोङो बर' रावाव मोनथाम राहाजों आथोन सोलायनाय जायोनो। बेयो क नाम्बाराव दङ गुबुन गुबुन उदां सोदोब बाहायनानै जोङो आथोन सोलायनो हायो। आरो क नाम्बाराव दङ मुंमानि सिगां एबा उनाव जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब फज'नानै जोङो आथोन सोलायनो हायो। ग नाम्बाराव दङ उन दाजाबदा फज'नानै जोङो आथोन सोलायनो हायो। जेरै क नाम्बाराव नाय गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै
गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै माबायदि आथोन सोलायनाय जायो नायदो जो आरो जोला आथोननि थाखाय गुबुन गुबुन सोदोब बाहायनानै बर' रावाव आथोन सोलायनाय जायो जेरै आदा आदा बाजै गुमै आब' आबौ आबै हौवा हिन्जाव आमाय आनै आफा आइ आदा बिदा बिनानाव दाहोना रुवाथि बिहाव बिखुनजो फिसाय बिसि हालुवा गाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बेफोर गासिबो जोङो गुबुन गुबुन सोदोबजों माने जोलानिफ्राय जो आथोनसिम सोलायनाय माखासे नेमखान्थि। ओमफ्राय ख नाम्बाराव नाय ख नाम्बाराव मा बुंदों मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब फज'नानै जोङो माखासे आथोन सोलायनाय जायो। बर' रावाव मानसि दुमसि जिब जुनार आरो दाउमा दाउसानि थाखाय आलादा आलादायै आथोन जोला आरो जो फोरमायग्रा सोदोब दंखायो जेरै मानसिनि थाखाय हौवा हिन्जाव जो जोला जेरै हौवा मानसि हिन्जाव मानसि हौवा आलासि हिन्जाव आलासि फिसाज्ला फिसाजो आरो जिब जुनारनि थाखाय बांग्रा बांग्रि दामब्रा दामब्रि फान्था फान्थि बुन्दा बुन्दि बुंगा बुंगि दंग्ला दंग्लि बायदि बायदि सोदोब बाहायनाय जायो जेरै सैमा बांग्रा बिनि जो आथोना सैमा बांग्रि मोसौ दामब्रा बिनि जो आथोना मोसौ दामब्रि बोरमा फान्था बिनि जो आथोना बोरमा फान्थि अमा बुन्दानि जो आथोना अमा बुन्दि बेबायदिनो दाउमा दाउसानि थाखायबो जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम सोलायनाय जायो जेरै दाउज्ला दाउजो हांसो जोला हांसो जो बायदि बायदि आरो ग नाम्बाराव नाय ग नाम्बाराव दानिया उन दाजाबदा फज'नानै बर' रावाव आथोन सोलायनाय जायो जेरै बर' रावाव आथोन सोलायनायाव मानसि दुमसि बिथिङाव जो आथोन फोरमायग्रा मोननैसो उन दाजाबदा फज'नाय जायो जेरै गुसुङि गुसुङु ए गुसुङि ए बे मोनथाम सोदोबखौ लानानै बर' रावाव आथोन सोलायनाय जायो नायदो दानिया खानानि जो आथोना जाबाय खानि बेंगा बेंगि बबा बबि लेंग्रा लेंग्रि लावगा लावगि लान्था लान्थि बेफोर गासिबो जोङो बेवहाय खानानिफ्राय गुसुङि सोदोब बोनानै जोङो जो आथोन बानायनाय जादों जेरै उन दाजाबदा बाहायनानै जो आथोन बाहायनाय जादों खानानि जो आथोना मा होनो जोंहा खानि बेबायदि आरो गुसुङु उन दाजाबदा बाहायनानै जोङो जोला आथोननिफ्राय जो आथोन सोलायनाय जायो जेरै हायथा हायथु गायथा गायथु बायदि बायदि आरो बे जाबाय बे उन दाजाबदाखौ बाहायनानै जोङो बर' रावाव जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम सोलायनाय जायो जेरै नाब्ला नाब्ले हंला हंले बायदि बायदि। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंसोरनि मोनसे कमेन्ट मोनसे लाइकआ जोंनि भिडिअ बानायनायाव गोहो आरो बोलो होयो। गोजोन्थों।